खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमनोबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै आं मोनसे टपिकखौ लानो सानदों। जोङो बेखौ मोननो हागोन 2 करिन्थनि 5 अध्याय 3 पद। बे टपिकआ मा होनदों बेयाव? मानोना जोङो गानहोजानानै लांथिया मोनजानाय नङा। बे टपिकखौ आं लानो सानदों। बेयाव पाउला 2 करिन्थआव बुंदों, मानोना जोङो गानहोजानानै लांथिया नङा, लांथिया मोनजानाय नङा। अर्थात सि जोम गैयै जोङो लंथं फाथं मोनजानाय नङा। दा बे माबादि लंथं फाथंनि बाथ्राखौ बुंदों आरो सोरनियावहाय जों बेबायदि मोनजानाय नङा होनदों। पाउला जे बुंदों, मानोना जोङो गानहोजानायनि उनाव जोङो सोरबा सासेजों लांथियायै नुजानाय नङा। बे बेक्तिया सोर बिलाय? जोङो बेखौहाय मोननो हागोन रेभेलेसन चैप्टार 16नि 15आव। नुजाजानाय 16 अध्याय 15 पद। बेयाव बेबायदि लिरदों, खोनासंदो, आङो सिखाव बादि फैगोन। जायफ्रा सिरि मोननानै थायो आरो हिफोरखौ मोजाङै गाननानै थायो बिसोर बेसे सुखि। बियो मानसिफोरनि सिगाङाव लंथं फाथं थाबायनानै लाजि नांनायाव गोग्लैनाय नङा। पाउला बुंदों बेयाव जोङो गानहोजानायनि उनाव जोङो लांथिया मोनजानाय नङा। आरो बेयावहाय जिसुआ बुंदों जेब्लानाखि जिसुआ हरखाब फैगोन, बेयाव जायफ्रा सिरि मोननानै थायो आरो हिफोरखौ मोजाङै गाननानै थायो बिसोरहा बेसेबां सुखि जागोन। बियो मानसिफोरनि सिगाङाव लंथं फाथङै थाबायनाय लाजि फोनांनायाव गोग्लैनाय नङा। बेयावहाय जिसुआबो जायफ्रा गाननानै थागोन, हिफोरखौ मोजाङै गाननानै थागोन, बिसोरहा बेसे सुखि, बेसेबां गोजोननाय, बिसोरहा बेसेबां रंजानाय। थ' बेयाव मा गाननायखौ बुंदों, माबादि हिनि बिसय बुंदों? पाउलाबो बे लांथिया थानांनाय नङा होनदों। जिसुआबो बुंदों जायफ्रा जि गाननाय मोनगोन, जेब्लानाखि जिसुआ फैफिनगोन, बे समाव जायफोरखौहाय जि गाननाय अबस्थायाव मोनगोन बिसोरहा बेसेबां सुखि। जिसु ख्रिस्टनि बाथ्राजों आरो पाउलनि बाथ्राजों एकदम एक्जाक्ट गोरोबनायखौ बेयाव नुनो मोनदों। दानिया नैबे हि गाननाया मा बिलाय? बे हि जोम गाननायखौ माबेखौ होनदों? जोङो बेखौ बुजिनो थाखाय जोङो मोनसे आरो बाइबेल पदआव थांनांगोन। बे बाइबेल पदआ जाहैबाय 6 अध्याय 14निफ्राय 18। जोङो बेखौ फरायब्लानो जों मोनथियो। 14निफ्राय 18सिम जों फरायगोन। बेयाव बेबायदि लिरदों, बेनिखायनो नोंसोरो नंगौजों जानजि खाफ्रानानै गसंदो, धोरोमनि बिखा फांथेग्राखौ गान आरो आथिंफोरनि सिङाव गोजोननायनि गाहाम खोथानाय थाम-थिम जानायखौ खा। गासैयावबो फोथायनायनि जाथेग्राखौ दिखां, बेजों नोंसोरो गाज्रि अरखि गोनां बोरला-खारखौ खोमोरनो हागोन। आरो बोखांनायनि खर' खोबग्रा आरो जिउनि थुंग्रिखौ नाजाव, बेयो इसोरनि बाथ्रा। नोंसोरो बिनायजों आरो खावलायनायजों हेफाजाब बि, लागारबो आरज खालाम, जिउआ दैदेननाय बादि। आरो नोंसोरो आरज खालामनायाव नांथाब आरो बयबो गोथारफोरनि लागै आरज खालामनायाव सिरि मोननानै था।
बेयावहाय जोङो निस्सय बुजिबाय। आंबो मोनसे टाइमाव बुजियै समाव आङो मा सोदोबजों बुंनाय जादों आङो जेबो हमनो हायाखैमोन। मा लंथं फाथं, मा अबस्था, मा लंथं फाथंनि मा खोथा बुंनाय जादों। नाथाय बेयाव धोरोमनि गाननायफोरखौ होननानै बुंदों। एफिसुसनि 6:14-18 धोरोमनि गानफबनाय जोमफबनाय, बे धोरोमनि आगजुफोरखौसो, ड्रेसनि खोथाखौसो बुंदों। जिसुआबो नोंनि बे धोरोमनि ड्रेसा जुदि थायोब्ला आं फैफिननाय समाव बिस्रा बेसेबां गोजोननाय, बे खोथाखौ बुंदों। माबादि धोरोमनि आगजु बिलाइ? बेयो जाहैबाय नंगौनि एबा सैथोनि जानजि खाफ्रानाय। जोंनियावहाय सैथोआ थानो नांगौ आरो नंगौआ जोंनियाव थानो नांगौ। जेब्लानाखि सैथोआ जोंनाव थागोन, बे अब्लासो इसोरनि जिउआ जोंनियाव थागोन। आरो जोङो साजोंल' जुदि सैथोखौ देखायोब्ला बेयावहाय इसोरनि जिउखौ जोङो मोननाय नङा। आरो 2 नाम्बाराव बुंदों धोरोमनि बिखा फांथेग्रा। माखासे जोंनि एक्टिभिटिस दं जे जोंहा धोरोमिया जिउ खांनाय आरो अधोरोमिया जिउ खांनाय। बेयावहाय धोरोमनि जिउ खांनायखौनो बिखा फांथेनाय होनना बुंदों। मानो होनना बुङोब्ला हाब मानसिया बेयो धोरोमियाथार, बिनियाव बेबायदिया जोबोर अयनाय जादों। आरो जेब्ला बे खोथाया बिनियाव एप्लाइ जागोन आरो सैताना बिनि सायाव गाज्रिखौ खालामनो हानाय नङा। आरो बेखायनो धोरोमनि बिखा फांथेग्रा होननानै बुंदों। आरो 3 नाम्बाराव गाहाम खोथानायनि आथिंफोराव खा। माने जेरेखम गोदो फैथाफोरखौ गाननानै खायोमोन, दाबो जों सेन्देलखौ खिथेबो। दा बेबायदिनो आथिंफोरनि सिङाव गोजोननायनि गाहाम खोथानायनि थाम-थिम जानायखौ खा। गाहाम खबर, जे इसोरनि रायजोनि थाखाय माखासे गाहाम खिन्थानायफोर, माखासे गाहाम खोन्थानाय, गाहाम रादाब, जे इसोरनि बा जिसुनि सोमोन्दै, इसोरनि मिनिस्ट्रिनि सोमोन्दै जोंखौहाय थाम-थिम जानो थिनदों। बे खिन्थानायाबो जोंनि वान अफ दा पार्ट, मोनसे ड्रेस, जोंनि गाननाय। जोङो जुदि जोंनि जिबनाव जों सारभाइभ खालामनायाव जोङो इसोरनि बाथ्राखौ जुदि जोङो खिन्थालांफायोब्ला बे मोनसे जोंनि जिउआव मोनसे गाननाय ड्रेस, बेबो मोनसे गाननाय होनना बुंदों। बेनिखायनो बेबो खोब दरखार जे आथिंफोराव खा। जों आथिंजों मा खालामो? आगान सुरो, सारभाइभ खालामो जोंनि जिबनाव। बेनिखायनो आथिंफोराव खा। माखौ? गाहाम खोन्थानायखौ। जों सानो गाहाम खिथाग्रा दंखायो, पास्टरफोर दं, रेभारेन्डफोर दं, इभान्जेलिस्टफोर दं, मानोथो बेथन होनानै दोनदों बिसोरखौलाय? जों बेखौ सानो। नाथाय बेयाव बुंनाय बादिब्ला जों जेसेबां जिसुनि फल'वारफोर दं, जों गासैहाबो दायित्व दङ। मानि थाखायथो जिसुआ गावनि सोलोंग्राफोरखौ माथाइनि 28:19-20 बुंदों, नोंसोरो आंनि सोलोंग्रा खालामै खालामै बाप्तिस्मा हो। अबयसे बेखौ इंलिसाव बर'आव एसे उल्था ट्रेन्सलेट खालामदों, खिन्थु आवगोल सोलोंग्रा खालामनांगौ, बिनिफ्राय बाप्तिस्मा होनांगौ, इंलिसाव बेखौसो बुंदों। बे मोनसे गाहाम खिन्थानायनि मोनसे आगान सुरनाय, फैथा खानाय, बेबो मोनसे गाननायनि, आगान सुरनायनि, गाननायनि मोनसे ड्रेसाव बेखौबो खोख्लैफादों। दानिया गासैयावबो फोथायनायनि जाथेग्राखौ दिखां। मा होनदों 4 नम्बराव? जे जों
इसोरखौ माबादि फोथायो आरो बे फोथायनायनि जाथेग्रा जायखौ जोङो ढाल होनना बुङो, बे ढालजों बेखौ दिखां, जेरखम दावहा नाङोब्ला बेजों ओरै जाथेयो। बे जाथेग्रा अस्त्रआ जाहैबाय जोंना इसोर फोथायारिफोरना फोथायनाय होनदों, फोथायनाय। आरो नर्मेलि फोथायनाय होनना बुङोब्ला सासे नन ख्रिस्टियान, जिखुनु धोरोमनि, गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो जिसुखौ बोलोगोरा होननानै मोनथियो आरो फोथायो। मानोना बियो गोबां रग बिरग गोनां आरो थैनायफोरखौ फोथांनाय, बेबायदि जिसुहा रेकर्ड दं। जिसुखौ नर्मेलि बयबो बेबायदि होनना फोथायो। दा जोंनि फोथायनाया मा रखम? जोङो बिनि थाखाय, जिसु ख्रिस्ट'नि थाखाय जिउ होनो हानाय जोंनाव बेसिम फोथायनाय दंना गैया? खारन जिसुनि जेसेबां सोलोंग्राफोर दं गासैबो जिउ होदों, अब्लाबो जिसुखौ नागारा, बिसिम फोथायनाय बिसिनाव दं। थ' बेयावहाय फोथायनायनि जाथेग्रा, बिसिम जुदि जोंनियाव फोथायनाया थायोब्लासो सैताना एटाक खालामनो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों। जोंनि फोथायनाया ओरैबायदि गोगोम जानांगौ जाहाथे नर्मेलि जेनेरेल संसारा जेरखम जिसुखौ फोथायो बेबायदि नङा। जोंनि फोथायनाया जोङो सेक्रिफाइस खालामनो हानाय, जोङो जिसुनि थाखाय जिउ बावनो हानाय, नैबेबायदि क्वालिटिनि फोथायनायखौसो बेयाव बुंदों। बिनिफ्राय 5 नाम्बाराव बे जाथिग्राखौ मा खालामनो हागोन होनदों? गाज्रि अरखि गोनां बोरलाखारफोरखौ खोमोरनो हागोन। सैताना एटाक खालामो। गाज्रि अर गोनां जाय बोरलाखारा जे मानसिनि जिबनाव धंस खालामगोन, मानसिनि जिबनखौ बे बोरलाखारा धंस खालामगोन, ओरैबायदि गाज्रि रोखोमै धंस खालामगोन। अरखि गोनां होनदों बेखौ, अरखि गोनां बेबायदि बोरलाखारखौबो जाथेनो हागोन। बे अरखिया सासे मानसिनि जिबनखौ नस्थ खालामनो हायो, धंस खालामनो हायो, बेनिफ्राय होबथानो हागोन। जा फोथायनाया जोंनियाव गोगोम थायोब्ला बेखौ जोङो होबथानो हागोन, बेखौहाय बुंदों। आरो 5 नाम्बाराव बोखांनायनि खर' खोबग्रा होनना बुंदों। बोखांनायनि खर' खोबग्रा। आरो मा रोखोम बोखांनाय होननानै बुङोब्ला जोङो मोनथिगौ जोंनि आत्मायाथ' नस्थ जाया, बेखौ जों मोनथिगौ। नाथाय साजाया गुबुन गुबुन, हयथ'बा सोरगो, हयथ'बा नोरोग, मोननै बिथोराव मोनसे जोंना बेयो कम्पालसारि, अनिबार्य, बेनिफ्राय रावबो बारग'नो हाया। सोरबा बुंनो हागोन नामा आं थैनाय नङा माब्लाबाबो? जोंनि हानि मोदोमा थैगोन, आत्माया थैनाय नङा। दा बे थैनायनिफ्राय बोखांग्रा, बोखांनायनि खर' खोबग्रा होनना बुंदों। बोखांनायनि खर' खोबग्रा। आरो बे जोंनि बे खर'आव मा थानांगौ? बे जोंनि खर'आवहाय थानांगौ जाहैबाय सेफटि। जोङो मोनसे सेफटि हेलमेट जेरखम हमो जोङो एक्सिडेन्टफोर जायोबा मायोब्ला, बे जाहाथे एक्सिडेन्टफोर जायोब्लाबो बे हेलमेटआ जोंखौ बासायो। बिनि थाखाय जोङो गोग्लैबाबो खर'फ्रा नस्थ जायैनि थाखाय खर' खोबग्रा मोनसे हेलमेट हमो। थ' बेबायदि खर' खोबग्रा बोखांनायनि होनदों। थ' जोङो बे खर'आव, जोंनि मेलेमाव जेब्लायबो बे इसोरनि बोसोन बायदि जोङो खर'आव दोननो नांगौ। आरो बे जोंनि खर' आरो मेलेमाव दोननायानो जाहैबाय जोंनि प्रटेक्सन हेलमेट, बेखौ बेयाव खर' खोबग्रा होनना बुंदों। बिनिफ्राय 6 नाम्बाराव जाहैबाय जिउनि थुंग्रिखौ नाजाव। बियो इसोरनि बाथ्रा। जिउनि थुंग्रि, जिउनि थुंग्रिया माबादि? इसोरनि बाथ्रा, इसोरनि बाथ्रायाव माबादि?
इसोरनि बाथ्राया गोथां। जों सानो जाहा थाहा नङा। इसोरनि बाथ्रायाव पावार दं, गोथां दं। दिनैहाय ओरैबायदि पावार दं इसोरनि बाथ्रायाव, जाय पावारखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होदों। किसुमान पावारखौ बाथ्रा बुंनायनि इसोरनि बाथ्रा होनना बुंदोंना, बे इसोरनि बाथ्राखौ माबेबा खेथ्रआव सोरगोनि दूतफोरनोबो होआखै। मारै होनोब्ला आङो बेखौ मोनसे पदआव फरायनानै खिन्थानि नोंथांमोननि फोरमाननि थाखाय। बेखौ जों बहा मोननो हागोन? बेखौ जोङो जुदासनि स्टिकआव मोननो हागोन। जेब्लानाखि मसेनि गोथै सहखौ लानानै मिखाएलजों आरो सैतानजों गेदेर दावहा जायो, जुद्ध जायो। बे जुद्धनि समावहाय मिखाएल आरफ'आ माबादि होनदों नैबाव नाय, जुदासनि 9 पदआव। नाथाय मिखाएल गाहाय आरफ'आ मसेनि मोदोमनि थाखाय सैतानजों खमज्लायनानै नांज्लायब्ला बियो बासिनायनि बिसारखौ बुंनो गोहो खालामाखिसै। नाथाय बियो होनदों, फोरबुआ नोंखौ रायथों। अब्ला सिन्था खालामदो, सैतानखौनो बियो बासिनायनि माने सोंखारिनो थाखाय बियो गोहो खालामाखै। मिखाएला जानला मानला बाथ्रा बुंनो थाखाय आरफ'नोबो अधिकारफोरखौ होनाय जायाखै। बेनिखायनो मिखाएला मा होनदों? गाव डाइरेक्ट रायालासिनो, गोहो खालामालासिनो फोरबुआ नोंखौ रायथों। इनडाइरेक्टसो। जोंनो ओरैबायदि अधिकारखौ होदों जिसुआ, गावखौ क्रुसाव बुलि होनायजों जोंनो ओरैबायदि अधिकारखौ होबाय, जिबौ आरो मोदाय खांख्राइफोरखौ गाख्रेबनायनि जोंनो बोलो होदों। माब्रै? नाजारेथनि जिसुनि मुङै होननानै गोबां बेमारफोरखौ, सैतानफोरखौ, गाज्रि जिउफोरखौ होखारनो हायो। बे अधिकारखौ एकमात्र जिसु ख्रिस्ट'आल' जोंनो होफैदों। नाथाय मिखाएल दूत, जाय दूतआनाखि इसोरनि दावहा नांग्रा गाहाय प्रधान, बेनो साहस खालामाखै। आरो बेबो जों सैतानखौ जेसेबां गोसो एसेबां दारायनो हायो, नाथाय मिखाएला गोहो खालामाखै। थ' जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेबायदि गोहोखौ, बाथ्राखौ बुंनो हानाय जोंनो होदों। बेनिखायनो बेयाव मा बुंदों? जिउनि थुंग्रि नाजाव, बियो इसोरनि बाथ्राखौ जोंनो डाइरेक्ट होबाय। जोंखौ रिसिभ खालामनो थिनदों, जोंखौ नाजावनो थिनदों। जाय मिखाएल आरफ'आ सोरगोनि इसोरजों लोगोसे थाफाग्रा, बे आरफ'नोनो जे अधिकारखौ, बाथ्राखौ इसोरा होआखै, बेबायदि अधिकारखौ जोंनो होदों। दा बेबायदि गाननायफोरखौ जोंनो गानहोजानानै जोङो लांथियायै मोनजानाय नङा, माने लांथियायै जों नुजानाय नङा। बेफोर गाननाय आगजुफोरखौ अलरेडि जों मोनबाय। जिसु ख्रिस्ट'आ गावखौ क्रुसाव बुलि होनायजों जोंनो बे अधिकारखौ होबाय। बेनिखायनो पावला बुंदों 2 करिन्थनि 5:3 जोङो लांथियायै मोनजानाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ रेभेलेसन चेप्टारनि 16:15 जेरेखम बुंदों, जों लंथं फाथङै मोननाय नङा। निस्सय नोंथांमोना क्लियार जाबाय जानांगौ। आङो बेखौनो जिउजों मोनदों। नोंथांमोना जुदि बेखौनो नंगौ होननानै सानोब्ला नोंथांमोना इसोरनि बाथ्राखौ बेयाव एफेसुसाव पावला जेरेखम लिरहरदों, जिउनि थुंग्रि, बियो इसोरनि बाथ्रा जेरै नाजावनो थिनदों,
जाहाथे जोंबो नाजावो। बिनि थाखायनो आङो बे सुंद' इसोरनि गाहाम बाथ्राखौ आं बेखिनियाव बुंनानै दोनथ'बाय। फैगौ सानफोराव आरो गोबां सावरायबावगोन। नाजारेन जिसुनि मुङै आमेन।